बिटिआरआव बर' रावखौ फिन नेवसिगारदों। नंगौ, बिटिआरआव फिन बर' रावखौ नेवसिगारदों। बावैसो सिगाङाव बासुगावआव मोनसे सरकारि मावख'आव बर' रावखौ नेवसिनाय नुनाय बायदिनो थिग बेबायदिनो आरोबाव बर' हांखोखौ नेवसिगारनाय जाथाय सोराङाव फैबावदों। मा जादों बिटिआरआव बर' रावखौ खनले खनले नेवसिगारनाय? बर' रावा जादों भारत संबिजिरनि 8थि सिडिउलाव जायगा मोननाय राव। बेनि अनगायैबो आसामनि लोगो सरकारि राव महरै गनायथि मोननाय बर' रावा। नाथाय बिटिआरनि बिखायावनो बर' रावखौ मानो खनले खनले नेवसिगारदों? नैबे साइनबर्डखौ मोजाङै नाय। बेफोर सोरनि खामानि? बिटिआरनि बाक्सा सालबारि कमलाबारियाव बावैसो सिगां लुफैजानाय दै जगायथाय बिथांखिनि साइनबर्डआव असमिया आरो इंराजि रावजों लिरदोंमोन। दिनै बे साइनबर्डखौनो गोख्रोङै गोसोम दागोजों हुखोमोरदों सालबारि दखरा एबसुआ। थारैनो भारतनि संबिजिर आरो आसामाव गनायथि मोननायब्लाबो दिनै बर' रावा मानो नेवसिगारजाबाय थाखो? सोरनि गोहोआव बेबायदि बर' रावखौ नेवसिगारदों आरो मानो? बेनि सायाव सांग्रां रायजो राजाफोरा मा राहा लागोन बेखौ समाजो फोरमायगोन। बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सालबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि, बे बिबानगिरिया मा फोरमायदों नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों। दिनै जोङो सालबारि दखरा एबसुनिफ्राय नैबे कमलाबारियाव जिहेथु लुनाय वाटार साप्लाइ सेम लुनाय, बेहाय जोङो नुनो मोन्दों जे एसामिस आरो इंराजि रावखौल' लिरदों, जोंनि बर' जिहेथु बिमा राव बेखौ लिराखै। दा बेखायनो जोंनि बे आफुथिया बेनोदि बेहायबो माने माबे रावखौ लिरो, एसामिस लिरो, इंराजि लिरो, हिन्दी लिरो, जोंहा बुंनो लागा गैया। खिन्थु जोंनि बे जिथु बर' राव बेखौबो बेहाय लिरनांगौ। बेनि थाखायनो जोङो दिनै जिथु दखरा आफादनिफ्राय फैनानै बे गोसोम दागोखौ होनाय जादों। दा होनायनि गेजेरजों जोङो माने गभर्नमेन्टखौ जोङो खावलायो जे जिहेथु जोंनि बे बर' रावा अफिसियेलि एस'सियेट लेंगुवेज, बेखायनो जोंनि बे बर' रावखौबो बेहाय होफानांगौ, बेखौ जोङो अराय नागिरो आरो बेनि थाखायनो जोङो दिनै जिहेथु बे खामानिखौ मावनाय जादों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।